बरायलायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि मोनसे नैबे गोदान ब्लगाव आंनि दिनैनि बे ब्लगा जागोन लोगोफोर माने जोङो फेमिलि जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोङो बबेयाव थांगोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो फोरमायगोन लोगोफोर दायो जोंहा मा होनना बुङो फेमिलिजों जोङो जमाहाय थांगोन आरो नै बिथिं दङ जोंहा नै प्रिन्सेस फिसाजो बेनिफ्राय आरो नै बिथिं दङ जोंनि न'खरनि नानि होनना बुंनांगोन आरो बेनिफ्राय बिमाया जोंहा फिसाजोनि जाग्रा लायनो थांदों आरो ना लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन बबेयाव थांनाय जागोन लोगोफोर नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ नेनानै थादो नायनो थाखाय आङो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन आरो ना लोगोफोर दे अब्ला नायलांबाय था आरोना फिसाजोनि थाखाय जाग्रा लाखाबाय फिसाजोनि थाखाय जाग्रा बायना लाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो थांबाय थानोसै बेनिफ्राय आं बुंखादोंमोन जोङो बबेयाव थांनाय जागोन बेखौ आङो फारियै दिन्थिलांगोन होनना बुंखादोंमोन लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना मा लाखो जाग्राखौ बारा गैया दायो उदालगुरि टाउननिफ्राय जोङो ओंखारबाय आरो ना लोगोफोर दायो लामायाव दंबाय दङ समा मोनाबिलि जाबाय दे लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था आरो जा उदालगुरि टाउना ओरैबायदि समायना जाबायना लोगोफोर डिभाइडार जाबायना डेभेलप जाबाय आरो उदालगुरियाबो गोबां डेभेलप जाबाय आरो 5 बोसोरनि उनाव नोंथांमोना उदालगुरिखौ आन्दायनो हागौ दे ओरैबायदि डेभेलप जाबोबाय बिल्डिं कि बिल्डिं जाबाय माहाजोन जाजोब्बाय परिबर्तन जाबाय आरोना मानसिफोरा गोबां सोलायबाय दे लोगोफोर नायलांबाय था आङो जेब्ला डेस्टिनेसनाव सहैगोन अब्ला नोंथांमोननो मोजाङै आङो भिडिअ खालामनानै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरोना दे जिथुनाखि जायगायाव आङो फैगोन होनना बुंदोंमोन लोगोफोर बे जायगायाव आङो दायो फाइनालि सफैनो हाबाय बेनिफ्राय आरो बिनि जि हाबाफारि आङो बेखौ फारियै नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैदो आरो नायलांफादो आरोना लोगोफोर नैबेनो जाबाय जोंहा मा होनना बुङो सनाय दख'रानि दानथामारि जथुमा बियो जादों जोंहा सनाय दख'रानि सिङावनो थानाय मोनसे मण्डलियाव जादों आरो बे मण्डलियानो जाबाय जोंहा गेरसं बेप्टिस्ट मण्डलि गेरसं बेप्टिस्ट मण्डलियाव नैबे दानथामारि जि हाबाफारि सनाय दख'रानि जथुमनाय बे हाबाफारिया बेयाव जागोन आरो लोगोसे नैबे जथुमायानो जाबाय जोंहा 100थि जिउआरि लोगो लाज्लायनाय हाबाफारि बे सनाय दख'रानि माने मा होनना बुंगोन बेखौ जोंहा 100 बार जाबाय आरो ना बे हाबाफारिखौ खुंबोनाया बे हिसाबैनो दिनै 100थि जि हाबाफारि बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन जोंहा बेयाव माबायदि हाबाफारि जागोन इसोरखौ बाख्नायनाय खुलुमनाय सिबिनाय हाबाफारिया जोंहा जागोन बेयाव आङो लोगोसे जोंनि जि दरजा बेखेवनाय हाबाफारि बेखौबो आङो दिन्थिलांनो हास्थायगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांदो आरो लोगोसे बिदिनो गोबां इसोरनि बाथ्राफोरखौबो आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोनासंहोनो आरो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना बयबो आंजों लोगोसे फैफादो आरोना लोगो लाज्लायनाय बेखौ खुंनो थाखाय थि खालामबाय आरो बेखौ खुंनो थाखाय गेरसं बेप्टिस्ट गिर्जाया बिबान मोनबाय आरो बेखौ खुंनो थाखाय जोंनो बिदि नांगौ जानाय बे साइनासालिखौ बिथांमोना बानायना होबाय बेवहाय बे साइनासालियावनो जों मोनाबिलिनिफ्राय गाबोन बेलासे समसिम बे इसोरखौ जों लोगोसे खुलुमगोन सिबिगोन आरो बेखौ खालामगोन आरो बिनि गासै मावनो गोनां खामानिखौ जों बेयावनो मावफुंगोन बेनिखाय बे साइनासालिखौ जों दायो बिफा फिसा हौवा गोथार जुलिनि मुङाव जों बे खेवगोन
मानोना बे साननैखालियावनो जोङो बे जथुम्माखौ लानानै बेवहाय आं इसोरनि बाथ्रा आं फरायनायनि इच्ছা खालामदों आरो बेखौ आं लिरना लाबोदोंमोन। गितमाला 127 बालाब 1 सेरि बेयाव बेबायदि लिरदों फोरबोआनो न'खौ लुवाब्ला न' लुग्राफोरनि मावनाया नंबां जाबां फोरबोआनो नोगोरखौ नेयाब्ला खहेरा होग्राफोरनि सिरि मोननानै थानाया नंबां जाबां 1 करिन्थ 3 बालाब 11 सेरि बेयाव बेबायदि लिरदों इसोर फसंनाय बिथाखौ नागारनानै गुबुन बिथा रावबो फसंबावनो हाया बे बिथाया जिसु ख्रिस्ट'आनो बेखायनो जों बे साननैखालिखौ जों बेखेवनि बे साननैखालि जोङो बिफा बिफा आरो गोथार जिउनि मुङै बेखेवनानै होनाय जासिगोन इसोरा हेलो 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 हेलो
सोरबा नोंखौ बाख्नायगोन अनज्लायनाय लोगो लाज्लायनाय बे समा फोरबोखौ बाख्नायनो खौसे जानानै लोगोसे रोजाबनि सनाय दख'नानि फोथायारिफ्रा खौसे गोसोजों नोंखौ बाख्नायदों सनाय दख'नानि फोथायारिफ्रा खौसे गोसोजों नोंखौ बाख्नायदों अनज्लायनाय लोगो लाज्लायनाय बे समा फोरबोखौ बाख्नायदों अनज्लायनाय लोगो लाज्लायनाय बे समा फोरबोखौ बाख्नायदों खौसे जानानै फोरबो जिसुजों दिनै रंजायो जौसेखे नोंनि मुंखौ हामबाय होयो रंजायो फोरबो जिसुजों दिनै रंजायो जोंहा गिनांगौ जेबो गैया जिसु फैबोला जोङो थांफागोन उसाव बादाव जोङो नंलिया सोरगो रायजोआव जोंबो थांफागोन जों लोगोसे रोजाबो जोंहा गिनांगौ गैया जिसु फैबोला जोंबो थांफागोन जोंहा गिनांगौ जेबो गैया जेबो गैया जिसु फैबोला जोङो उसाव बादाव जोङो नंलिया सोरगो रायजोआव जोंबो थांफागोन जोंबो थांफागोन उसाव बादाव जोङो नंलिया सोरगो रायजोआव जोंबो थांफागोन फोरबो जिसुजों दिनै रंजायो फोरबो जिसुजों दिनै रंजायो